दावहानि आपडेटखौथ' नोंथांमोन गासैबो मोनगासिनोखा। दावहाखौ दोनथ'नो नागिरनायावनो पाकिस्ताना फिन गाग्लोबनायनि सायावहाय दा बाथ्राया ओरैनिफ्राय ओरै जागासिनो दङ। जिखुनु जा दावहा समावबो जोंनि सिङावबो मा जागासिनो दङ जोंनि बिटिसि बा आसामनि सिङाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबांथार बिगा हाजार हाखौहाय सोरबा लानो नागिरगासिनो दं रायजोफोर। दा बिनि सायावनो गोबाव समनि उनाव फिन बयजोंबो मिथिजानाय मानगोनां सार एक्स-BEO अमर सिंह ब्रह्म सारा मा फोरमायदों, रायजो राजाफोरखौ मा सांग्रांथि होदों, नैबे भिडिअनि गेजेरजों कमप्लिटलि नोंथांमोना मिथिनो मोनगोन। राजा जों रायजोआ खौसे जायोबा बेयो गभर्नमेन्टबाबो जेबो खालामनो हाया, DCSP बाबो जेबो खालामनो हाया, हिमन्त बिश्वआबो जेबो खालामनो हाया। जों खौसे जानांगोन। नाथाय जोंनि बे बाथ्राफ्रा जोंनि बे गामियावल' हख्रावबा जानाय नङा। जोङो बिटिसिनि राजधानी क'क्राझाराव ज' सानसे साननै थांनानै हख्रावहैनांगोन। आदानि कम्पानिनो जों हा होआ, जोंनो हाखौ जोंनो नांगौ, जोंनो आदानिनो कम्पानि नाङा। बे खोथाखौ जोङो बिटिसि सरकारनि मोखाङाव खेबसे गाजा गोमजायै देखायनांगोन आरो अफिसारफोरखौ जोङो बुंनांगोन जे बे हाखौ खुनु पर्दायै आदानिनो हेन्डअभार खालामनायनि अफिसियेल प्रसेसखौ मावनो नाङा। बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लादो। दा मा खालामनो, बे प्रमद बर'आ जाथिनि अननाय दंमोनब्ला दिनै गुबुन हारिफ्राबो, आं हारिखौ बुंला, हाग्रा सिफायनानै दाबो हाबगासिनो दङ। बिसोरखौ जेबो खालामाखै। नाथाय बे सान्तिपुर एलेका, सरलपारा एलेकायाव प्रमद बर'आ फेरेंगा बे रन्जित बसुमतारी फरगेसाव बे बर'फोरखौ थख' होगासिनो दं। बर' हिनजावफोरनि सायाव बुख्रुबगासिनो दं। बे मोजां खामानि जादों नामा? नोंथांमोनाथ' मिथिगौना गुबुन हारिफ्राबोथ' हाखौ दाबो हाग्राखौ सिफायना हाबगासिनो दं। होमबा गुबुन हारिखौ मानो बिथाङा होआखै? नैबे गसाइगाव सैथोफोर नैबे दिंदिङा एलेकायाव दोननाय, हजों क'क्राझाराव उल्टापानिथिंजाय माबाथिंजाय नाय, बेखौ नाय। दा बे रोखोम बिसोरो गुबुन हारिखौ जेबो एक्सन लायाखै, नाथाय जोंनि हारिनि बर' बिमाखौसो सोगाबगासिनो दं। आरो दिनै बिथाङा हाजार खौथि लाखोमानानै आदानि कम्पानिनो हानो होनांगौ। दा बेखौ रायजोफोर जोङो गणतान्त्रिक पद्धतिजों बेबादिनो होख्रावनाय, प्रटेस्ट खालामनाय, बिटिसिआव होख्रावहैनाय, बेखौ मावनानै जोङो अफिसियेल मेम'रेन्डामखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन होनांगोन। दरखार जायोबा हाइकर्टसिमबो थांनांगोन। अब्लासो जोंनि बे हाया रैखा खालामो। मावनो हागोन ना हाया रायजोफोर? मावनांगोन, हाखौ रैखा खालामनांगोन। बिटिसि रायजो मोनखांनानैबो हा रैखा खालामनो जोंखौ आन्दलन खालामनो बे प्रमद फाग्लाया सौसिनबावबाय। नंगौना नङा? बेनिफ्राय गाज्रिसिन मानसि दं नामा? दाथ' बिथाङा जेरैबायदि गाज्रि मावगासिनो दं, खुनु फुदायै बिथांखौ रायजो राजाफ्रा अननो नाङा। आरो बेहाय माखासे गोबां, नोंथांमोननि बे जायगाया UPPL आव थांनाय बाराव बिराद भट होदों, आं मिथिगौ। होदोंना होआखै दे? होदोंबाबो जा होबाय आइफोर आफाफोर, एबारनिफ्राय माफ होदो। माफ होगोन ना होआ? UPPL खौ जोगारनो हागोन ना हाया? जोगारनांगोन। हायासो देरसिन। जोंना हाया सेरनायनिफ्राय सेरगासिनो दं। आरो बेवहाय जुदि आदानि फाग्लानो 3600 बिगा, हनै दाब्बा बानायनायाव 2400 बिगा होनांगौब्ला जोंनि हाया बहा थागोन? नायथोनाय बेखौ जोंनि बेखार सेंग्राफोरनो हगारना होगोन ना जों? गरिब न'खरफोरनो हगारना होगोन ना जों? जोंनि सोरबा माहाजोन कन्ट्राक्टर बस्तिनि साहा बागान खालामनो हाग्रा दंबा बिसोरनो हगारना होगोन जों। थेवब्लाबो जोङो जोंनि हाखौ गुबुन कम्पानिनो होनो हाया। दा नंखायनो बेखौ लानानै जोङो सांग्रांथि नांगोन। ससियेल मिडिया जोंनो नांगोन। जाहा मिडिया बिथांमोनबो फैदों,
जोङो बेनि दारै जोंनि दाबिखौ फोसावनो हागोन गभर्नमेन्टनि खाथियाव बियो दृष्टिगोचर जागोन गभर्नमेन्टआ मोनदांगोन आरो जोंनि होबथानाय खामानिया तखन जाफुंगोन